बरायबाय लोगोफोर बिका एन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव अन्नानै लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव। Hello, Saro. Yes. आं नोंखौ जोबोर मोजां मोनबाय। What nonsense. आं बेसेबा गोबावनिफ्राय बुंनो साननानैनो बुंनो हायाखैमोन। नाथाय दिनै आंनि लाजिनाय गिनायखौ गारनानैब्लाबो आंनि गोसोनि खोथाखौ नोंनो फोरमायबाय। Oh hello, नों गावखौनो मा सानखो? दा सासे मोजां नुब्लानो प्रप'ज खालामनो सानो नामा? नों गावनि महरखौनो मालाबा आयनायाव नायफेरदोंना? नोंनि गाननाय स्टाइल आरो आंनि गाननाय स्टाइलजों गोसोखांनानै दं नों गावनो साननानै नाय। आरो खोनासं, दिनैनिफ्राय नों आंनि सिगाङाव मोखां दारि। अरे मेगन दंना गैया नोंहा? I am really sorry जारौ। आं मबाइलाव एसे बिजि दंमोन जारौ। दुखुफोर मोनबाय नामा? No, it's okay. Bye. Bye. Wow, समायनाथार माथो। हुए बेचैन पहली बार हमने राज ये जाना, मोहब्बत में कोई आशिक किसी खूबसूरत परी जैसी होगी।
आं नोंखौ सिगाङावनो बुंदोंमोन ना सिगांथिं नुजानाङा होननानै आरो दा मानो नुजाबावनो आं नोंखौ जोबोर मोजां मोनोमोन नाथाय नों आंनि अननायखौ गोसो बुजियासै आरो बेफोरखौ दा बुंना मा जाबावनो नायनो जोबोद हेन्डसाम नायनोबो जोबोद मोजां सेंग्रा थेवबो आं नोंखौ लाइक खालामो नाथाय मा जाखो नाथाय नोंनि आंनि स्टेन्डार्डआ एसेबो साजिया दे जेबो नङा आंथ' नोंखौ लोगो हमनाया दिनैनो लास्ट खामोन खोनासंबाय सानैजों लोगो जानाबाबो थासिगोन थार बुंदों नोंनि आंनि स्टेन्डार्डआनो एसेबो साजिया कोई आशिक क्यों बन जाता है दीवाना अगर इकरार हो जाए किसी से प्यार हो जाए बड़ा मुश्किल होता है दिल को समझाना हुए बेचैन पहली बार हमने राज ये जाना मोहब्बत आरे भाई बहा दङ आंना गारि हामा जाबाय नै जारगना गामियाव फैलाय आंना मोनसे खामानि दं नों थाबैनो फैलाय औ दे जागोन नोंनि आगान नायै नायै आरे भाई नों गारिखौ नायथ' आंना एसे खामानि दं थांना फैनि हर हुए बेचैन पहली बार हमने राज ये जाना मोहब्बत में